खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बे समायना बुहुम मिथिंगानि सोमोन्दै फंनैसो फोरमायनो सानदों। लोगो नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो जोबजासिम नायलां। जों मिथियो, साना सानजाहा ओंखारो आरो सोनाबहा हाबलाङो आरो दैया साहानिफ्राय बोहैबोनानै खोलाहा बोहैलाङो आरो लैथो लैथोमायाव थुबुर जाहैयो, नङा होमबा लोगो नोंथांमोन? बेबायदिनो बे समायना बुहुम मिथिंगायाव दाउमा दाउसा आरो जिब जुनार आरो बिफां लाइफाङा जोनोम मोनदों। लोगोसे बे समायना मिथिंगानि बिखायाव मानसियाबो उजिनायजों लोगोसे सुखु आरो दुखुआबो फैखायो जाहैदों। लोगो नोंथांमोन, दा सुखुआ फैखायो होननानै सानफ्रामबो सुखुयै थाबा जानाय नङा लोगो नोंथांमोन, आरो दुखुआ फैखायो होननानै सानफ्रामबो दुखुयै थाबा जानाय नङा लोगो नोंथांमोन। दा बे समायना मिथिंगानि बिखायाव मानसिया उजिनानै मानसिजों मानसि अनलायाबा आरोबाव सोरजोंथ' अनलायबावनो लोगो नोंथांमोन? नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव फोरमायहरलाय लोगो नोंथांमोन। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो आरो कमेन्ट होनो दाबाव लोगो नोंथांमोन, आरो हागौमानि शेयार खालाम लोगो नोंथांमोन, आरो आगदाथिं थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होलां लोगो नोंथांमोन। दिनैनि भिडिअआ बेखिनि, खुलुमबाय।